दायो भलन्टियार हानजाया खामानि मावखांनानै जोबनानै नै दा मोसानाय हाबाफारियावहाय माने एसे सिनारि देखायनो नागिरदों आरोना नै ओरैजाय मोसागासिनो मोसानाय हाबाफारि नैयावहाय मेला दङ नै बिथिंजाय मेला आरोना नैबे ट्रेन गारि एकदमबारे स्टेशन जाहैबाय इयो जेनेबा नैबेयो ना रेल स्टेशन आरोना बियो अभार ब्रिज बिदिफ्राय गाखोदो लाइन कभार बे समाव बे समाव जों बिथाङा जोंनि गेजेराव दंफैयो जों बिथांखौ बादाखौ बेखेवनो थाखाय गुरै खावलायबाय गासिबो आखाइ खावजोबनो होनो आखाइ खावजोबनो होबानो जाबाय हा बयखौबो आंनि खेरायनो गुरै खावलायबाय हेलौ हेलौ बुहुमनि जिब जिबि आरो जोंनि रायजो राजा बयखौबो सुखु गोजोनै राहा होना लाखिनांगोन अदे जिबिनि गोहोमा माइनाव दोहा दौरि सासे चौधरी था गेजेराव था
poster थानाय oh नै बे ससमा गाननाया बोराया oh इयावनो दं गाडा गाव झालं